खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो स्वrji The Creativity चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। जाय दुथांफोरा हिरण्मय खाख्लारिनि बुथारनायजों लोब्बा दङ, अदेबानि हिरण्मय खाख्लारिनि बिनानावखौ जिनाहारि खालामनायजों लोब्बा गोनां गासै 5 दायनिगिरिफोरखौ थाबैनो सरकारा हमनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ। बांलादेशिफोरासो बेबायदि गाग्लोबनाय, बुथारनाय, जिनाहारि खालामनाय खामानिफोरखौ मावनो हायो। ओंखायनो बिसोरनि नखरफोरखौ थाबैनो बोखारनांगौ, अदेबानि होखारनांगौ होननानै मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा सरकारनिसिम खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 3 मे खालि 2 उन्दै हिनजावसाफोरखौ बैसागु फांसन नायनो थांबाय थानाय समावनो जिनाहारि खालामनानै गालांदोंमोन माखासे दुथांफोरा, जायखौ नोजोर बोनानैनो हिरण्मय खाख्लारि बिथाङा गावनि बिनानावनि जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै रायज्लायहैनो थांदोंमोन दुथांमोननि नखराव, जायखौ नोजोर बोनानैनो दुथांनि नखरफोरा बिथांखौ बुनानै हरदोंमोन, अदेबानि गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। लोगोसेनो हिरण्मय खाख्लारिजों गासै 2 लोगोफोराबो दायो गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। थिग बेबायदिनो हिरण्मय खाख्लारिया गोबौ हाथियारजों गाग्लोबजानायनि जाहोनाव दायो बिथाङा हरखाबै मैया रुंसारि जानो गोनां जाबाय, जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे आरसु आरो गुबुन फरायसा आफादफोरा मैया जाथायसालियाव थांनानै सावरायलायहैनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो फैबाय थानाय 1 सप्तानि गेजेरावनो दायनिगिरिखौ थाबैनो हमनांगौ, लोगोसे बेनि थाखाय गासै जाथि माहारिफोरनि फरायसा आफादफोरखौ लोगो नांनानै गवालपारायाव मोनसे सुबुंगौमा आरो धर्ना हाबाफारि लानाय जागोन होननानैबो बुंनाय जादों। लोगोसेनो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिबावदों दि थारैनो बे दायनिगिरिफोरखौ थाबैनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होआबा जोङो माब्लाबाबो नागारनाय नङा होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावदों। लोगोसे बिसोरो बांलादेशिसो, बेनिखायनो बांलादेशिखायनो आसामनि भुमिपत्रनि सायाव बिथांमोनहा थारैनो गाग्लोबबाय थायो होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों बुंथिनानै होबावनायखौबो मिथिनो मोनबावदों। फानबारि पुलिसनि मोनसे गोख्रों जाफुंसारनाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि बिजनीआव थानाय फानबारि ओनसोलनि बेतबारि नं. 1 आव गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे फालांगिखौ 40 बोसोर बैसोसोनि बिमल चन्द्र सरकार होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो खौराङाव मिथिबावनाय बायदिब्ला बिथां हमजानाय गान्जाखौ गुबैयै बाजारनि बेसेना 4.5 लाख रांनिसो जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दङ। आथिखालाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ओनसोलाव, अदेबानि आसामाव गासै निसा जुक्त उदां सरकार दानो थांखिजोंनो गुबुन समाव गुबुन पुलिस बिफानफोरखौ बेनि सायाव नायबिजिरनो होबाय थादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो पुलिस बिफानाबो बेबायदिनो नायबिजिरनाय हाबाफारिखौ सम जागायबाय थानायखौबो नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया फानबारि पुलिसनि मोनसे गोख्रों सिग्रोमसारनायावबो बे फालांगिरिखौ हमजायो होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव फालांगिरिनिफ्राय गासै गोबांथार बेसेननि गान्जाफोरखौ हमनो मोननाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो आथिखालाव हमजानाय दायनिगिरि बिमल चन्द्र सरकारखौ दायो फानबारि पुलिसआ आबुङै बांसिन मोनथिनांगौनि थाखाय सोंनाय फिननाय हाबाफारिफोरखौ जागायगासिनो दं होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबावदों। मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय। हिरण्मय खाख्लारिया बे बुहुमाव आरो गैलिया। नंगौ, अबथिरायै बिथाङा खास्रि बिस्रि 3 दुथांफोरनि नखरफोरजों बुथारजाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि अदेबानि जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंमोन दि थांनाय मे दानावनो दुधनैआव रंजालि बैसागु नायनो थांबाय थानाय भालपारा गामिनि 2 हिनजावसाफोरा बैसागु फांसन नायनो थांबाय थानाय समावनो 3 दुथांफोर जेरै धन तालुकदार, रहमान आली, बाहार आली मुंनि दुथांफोरजों लामायाव जिनाहारि खालामनानै गालांजादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानै उन्दै हिनजावसाफोरा नखरफोराव खोन्थानाय लोगोनो सासे हिनजावसानि बिदा हिरण्मय खाख्लारिया बै
दुथांफोरनि नखरफोरजों सम सम बेबायदिनो दावराव दावसि जाबाय थादोंमोन, जायखौ नोजोर बोनानै थानायावबो एजाहार होनाय जाबाय होननानैबो मिथिनो मोन्दों। नंगौ, बेबायदि हिरण्मय खाख्लारिजों लोगोसे बै दुथां नखरफोरजों दावराव दावसि जाबाय थानाय समावनो दुथां नखरफोरा थारैनो हिरण्मय खाख्लारिखौ गोबौ हाथियारजों लोगोसे गोख्रोमै जोखोम खालामदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। लोगोसेनो जोखोम जानांनायखौ नोजोर बोनानै हिरण्मय खाख्लारिखौ गुवाहाटियाव थानाय GNRCआव लानानै थांनाय जादोंमोन। बेबायदिनो फाहामथाय लाबाय थानायनि उनावनो हिरण्मय खाख्लारिया मैया रुंसारि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नंगौ, एजाहार होखांनायनि उनावनो दायनिगिरि धन तालुकदार रहमान आली आरो बाहार आली बिसोर साथाम दुथांफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादोंमोन। नाथाय हमखांनायनि उनावबो नखरफोरजों दावराव दावसि जाबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। लोगोसेनो बे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होथारनांगौखौ नोजोर बोनानै मैया गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गवालपारा ओनसोलनि गोबांथार आफादफोरा खौसेयै दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो मैयानि बे रुंसारि जानाय हिरण्य खाख्लारिनि नखराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बाहागो लाहैनानै गोबां दुखु मोननाय फोरमायदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। चराइदेव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मेट्रिक आरो हायार सेकेण्डारियाव सेथि आरो नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनानै मान बावनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरखौ नोजोर बोनानै बिथांमोनखौ आरोबाव गोजौ फारसे दावगालांनांगौखौ थुलुंगा होनाय नामैनो बेबायदिनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मिरु, जिल्ला आरो दखरा आफादफोराव बरायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव चराइदेव जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावनो मेट्रिक आरो हायार सेकेण्डारियाव सेथि आरो नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव गुबैयै गाहाय आलासि महरै बाहागो लाहैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङा। लोगोसेनो बे हाबाफारियाव गोबांथार बाहागो लाफादोंमोन। मख'नो मोनबावनाय बायदिब्ला जर'खा आलासि महरै बाहागो लाहैयो रमिय कुमार बसुमतारी बिथाङाबो। लोगोसेनो गोबांथार ओनसोलनि रायजो राजाफोर आरो मेलेमजिबि आरो फोरोंगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफानानै मैखोमै बे हाबाफारिखौ जाफुंसारहोदों। लोगोसे फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय हाबाफारियाव मैखोम थुलुंगा होनाय हाबाफारि लादों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझार UN एकाडेमिनि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदिनो मैयाबो बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार UN एकाडेमिनि सिङावनो गोग्लैनाय गासै हायार सेकेण्डारि आरो मेट्रिक आनजादाव 2024 मायथाइयाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हानाय, अदेबानि फार्स्ट डिभिजन जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ लाफानायखौ नुनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादोंदि थारैनो क'क्राझाराव बड'फा UN ब्रह्म सोलोंसालियानो बयनिख्रुइबो गोजौसिन मासियाव आथिखालाव मासि आवग्रिनानै दं।